खुलुमबाय बयखौबो ससियेल मिडियायाव गोसारनाय भाइरेल भिडिअनि सायाव दिनै खेंफोरथि होबाय इउपिपिएल दोलोनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ। इउपिपिएल दोलोनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना जोबजासिम नायनानै लालाय बे भिडिअखौ, अब्लाना गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। भिडिअ नेकेट भिडिअ खालायगोन थेनि होनना बुंदो। नोङो रांखौ होगोन ना होआ? बुं। दानो नोंनि वेलविशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो, नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय। उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना। उनाव बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय। बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन। ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय। बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय, ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय। खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया, मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय। ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो। दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय। ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम, आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो, ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो। दिनै नोंखौ नों लांथं जानांगोन, नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो। उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज? बै फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन, बे 1 करोड़खौ। नोंहा एसे सासे एमसिएलएबो दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना। बे आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन, खिन्थु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पयदो होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो। उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो, सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर सोर आं मिथिया। उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदो आंखौ, आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदो आंखौ। बेनिफ्राय आं बुंदों आं लंपेन्ट खुवा होननानै। आं लंपेन्ट खुवा, मा भाइरेल खालायनो नागिरदों, मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला, आंहा बुंनो गोनां जेबो गैया। आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन? येस, नोंसोर बदनाम खालामनो हायो, जेबो गिदिर खोथा। बे समावनो सासे माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो। ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुहैथां होननानै आंखौ बुंदो। उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों। आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसिमथि थांदो। लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै। नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरैना। उनावथ' उपाय गैया, आंबो गिबाय। जियानो जा आं इनिफ्राय बासिना थांनांगोन। आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन, आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन, बे टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुबाय। खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसनायावनो मोनसे कम्बल दङमोन, बै कम्बलखौबो आङो खोबना लाबाय। ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोना होबाय, खाथियाव फैनो हाला। ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय बिसोरो, जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन, नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना। आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ। उनाव थांना थागोन ना थाया नोङो? आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय, जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बुं ओरै होनना बुंबाय। उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों। आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै, माने आं सासे बिटिसि सरकारनि सासे एमसिएलए आरो बे खोन्थाखौ बिसोरो मिथिगौ। उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ। आरो बिनि उनाव आं मोनसे खोन्था बुंदो बिसोरखौ, बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो। उपाय गैया, आं बै खोन्थाखौ बुंदो। बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लादो। लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंनाथ' मबाइलखौ सेना लादो। सेना लानानै बिसोरो उनाव बिसोरो एसे अपारेट खालायना नायनो रोङो। उनाव मोनबा एकाउन्ट बियो दोङो, बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो, होनांगोन नोङो, नङाबा गावथारगोन होनदों बिसोरो।
उनाव बेखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायगो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन ओइ साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोर होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बिखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपि नो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आइनगत आं बेबस्था लानो आं माबानो थाखाय आं बिखौ 2000 आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो राङा नैबे मोनसे बा माने 50,000 नि एगेन 50,000 एगेन 1 लाख कमल मुसाहारि इनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि नोङो दिनै माहाजोन मानसि नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो